Можно бурака? गोथार क्रिसमासनि सानाव जों साउथ आरसि नगर साउथ आरसि नगर बिसि और सिनी ताफुगकरा सुबुद दे बर्मा अनेक दिन रमै हामिया खलाइजाक सिगाङावबो जों वाइसएफ हाय सुबा फाइका वाइसएफ रुके बिन बाबुनि 13 दिन सुबाना हायप्रु सिनी चेयरमेन मेम्बर रक फाइ बिनि 13 दिन सुबाना हायप्रु बसला हामिया नुगै आपु सुबाय क्लांका इनके मिया काइसे न्यूज ताइसे हां नुगै इनके लौलोन खुस खबर नाहारि बाहाय कन्डिशनाव तंहनि बरकबो जे फैमिली मेम्बर बिन बिहिकबो तै गामिनि बरकबो आनो कुन मुंसे सावै आं आसे कम्युनिकेशन करिङै किन्तु मिया आं नुंमान इयागल तिनि बं फैमिली ओ हाई सुबा फाइका एवं बेटर ट्रिटमेंट नि बगै जोंबो पामु खायना नां अमो नायफिके इनके अमनो बरकनो किसे फाइनेंशियल असिस्टेंस बोरि क्लांखा ताई फाइनेंस हालो जेसे नांसक कम सुबना नां जों सुबानाय हनिनो कग्रि क्लांखा ताबु अमनो प्रोसीड्यूर बाहाय बाहाय बरक बताय सकां साना नांमोन इनके आसु कम बयस आइके थिगलाय तनो नांला खामो गमनो जों बन्ति खायमान ताबु जों चेष्टा खायतम एवं दुसकां सालाम खलायजाकनाय बो बिधान सभानि खालाय अमो मानदाय एसिम